हेलो गाइस मन खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय फुजा नांदों आरोना लोगोफोर फुजानि आनैया गिफ्ट हरदों बेखौ नायनोसै आरोना मा गिफ्ट हरदों र' नायनो आं सायाव नुबाय होमबाबो सिङाव बोर लाना नायाखै आरोना नायनोसै ओरैबायदि हामजोब्बायना नै अबस्थायानो गैला हामजोबस्राखाबाय नैबेनो आरोना न' सिङाव खोमसिखा नालाय बेड कभारबो गैबावा आरो बाहेरायाव नायनोसै ने बख'ना नायनोसै बेफोरनो आरोना बोर लाना नायनोसै बख'ना नायनोसै आरोना मा हरदों आबामोनबो हरदों आरोना ओमफ्राय आबामोननो हैनांगौ आरो माने गावसोर थांला नालाय ओमफ्राय नैबे आंनि आरोना आं नायनोसै आरो फार्स्टआवनो आंनिखौ नायनोसै आरोना एसे गोजान आंखौ नुदों वाव नै लोगोफोर पाट मुगा एमब्रयडारि प्लेन पाट मुगा आरोना ओमफ्राय इयाव एमब्रयडारि होनाय आरो नै जा मोजांखा आं जा मोजां मोनखाबाय प्लेनसो आरोना जिया पाट मुगा ओरैनो इन्दि दाना होनाय पाट मुगायावहायो ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनदों आरोना आङो आगर कालारफोरखौबो हायो आरो गोजोननाय मोनबाय बिमानैनि गिफ्टखौ नुनानै बारा केमेरायावलाय बारा जोंनाय नुवाखै ओमफ्राय मोगथाङाव जोंदों आरोना बिराद शाइनिं जादों बिराद मोजां मोनदों आरो सिम्पोल आरोना बिराद सिम्पोलखा एकदम आगरफोराबो सिम्पोलथार एसां माने बेबे बुब्रे एरनाय नङा आरोना आगराहायो मोना बिराद गोजोनबाय आरो आंथ' जेबो लाखायाखैमोन ओमफ्राय आनैया हरबाय नालाय ओमफ्राय मोनबाय आरो जेबो लानाय जाखायाखैमोन आं ग्रोब जाबाय बोरैबा लायिजों ग्रोब जाबाय आं गानसै नामा बेखौबो बोराया बे आर'नाइ बेलाय मा टि सार्ट बे आबानि टि सार्ट आंसो गाननोसै नामा आबानि टि सार्टखौ बे आबानि टि सार्ट हरदों नै आनैया मानसि माबाजों मिलायखागोन दे बारा एसां माने माबा नङाना हामजोब्बायना आबाया मिलायगोन ओमफ्राय बे रेड ब्लाउस फुजायानो जायाखैबा मा थाङो नैबे वाव बेखौ होजोंहाय गुवाहाटियाव हरगोन गुवाहाटियाव हरनायनि आरोना बेयो लांबाय मोनायाव बावसो गोजा आगर होबाय आरोना बेवहाय बिराद बेरदों मोजां नुदों पसन्द जाखागोन बियो नुबानो पसन्द जागोन मोननैखौबो मोजांखौसो हरखादोंना बासिनानै आंनि गिफ्टजों लोगोसे आबामोननि गिफ्टखौबो नायफाजोबनायसो जाबाय आं हैयिनि सिगां गाज्रि मोननाङा आनै थेंक इउ आनै आंनो एसां मोजां गिफ्ट हरनायनि थाखाय फुजानि नामाव थेंक इउ